हेलौ लोगोफोर गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै आं थांगासिनो दङ दुब्लियाव ना सारनो ओंखाम लाखाबाय जे लाबाय होलांगासिनो दं आरो माखासेफ्रा मोनहैबायानो थांगोरबाय माने आं एसे उन जाबाय आरो थ' बिदिबा लोगो हमसै दुब्लियाव लेट्स गो थ' लोगोफोर दायो दुब्लियाव मोनफैबाय नोंथांमोना मिथिगौ जानांगौ ना दाख्लै ना मोनबाय थादोंमोन ना नाफाम देनाय भिडिअ होदोंमोन ना आङो नैबे बान्दोखौनो सारहैनो नागिरदों आरो दै गैला नालाय बेखौनो दिनै सारसिगोन आरो थ' बिदिबा बान्दोखौ देखायनि नै बेनो बान्दोआ नै ना मोनग्रा बान्दोआ बेनोमोन आरो ना सारग्रा गेङा नै ना सारग्रा ग्रुप ना मावाया नांबायानो हनै ज्राव ज्राव सारजेनबाय आरो नैबे दखरसे हमनायाव नैसो हमबाय नै आधा बाल्थिं मोनदों ना मोनदों मोनदों नै दे साहा लोंनायनि टाइम ना सारनायाव दसे सान्दुं गोसायाव चियार्स गाइखेरा ओरैनो नामावल' आरोना मोनामनायनिल' जेबो गैया आरो गांजेमा नैलै बिदि बोथियासो फिसा साथा माथो थारनायानो माबेलाय ए दायो लान्च टाइम हा ना सारनायावबो नै र' मा ओंख्रि हरदों नायनि नै लान्चआ बेयो लाइजों नाजों सबाय बिमा भाजा ना बाथोन बानलु थाइनै न' पियास र' जागानि लोगोफोर ने जानानै लोगो मोनगोन नै गासिबो जाबायानो आरो आंबो जागोरनि लोगो मोनगोन ओंखाम जाखांनांगौ जाबाय दायो खरसे दङ बेखौ सारनोसै आरो एबार जाखांजोब्बाय ना बयबो नैबावबो सारगासिनो दं ने मोनबाय बिसोरो बाल्थिंथामसो जाबाय बिसोरनाबो जोंनिथिंजाय नाखौ दुब लानानैसो हमो लोगोफोर नाखौ बुरजा बुरजा मोनो आरो दुब लानानै हमबा नै खुसियासो हमदो लासै बे मागुरसो थांबायलै गाग्लिनाङा मोनजोबगोन खुसिया जावनायाव नासो हमबाय हमखांजोब्बाय बेवहाय जोब्बाय आरो ना हमनाया बे लास्ट खनसायबावगासिनो दं आरो बे दलरसेयाव मोननाया नै बे आदा नैबे एसे आरो नैबाव एसेबाव आरो नैबावबो एसे दङ गासै बाल्थिंसे जाहैनो हागौ आरो थ' जोब्बायबा जोब्बाय बैनिफ्राय सारखांबाय नैबाव हमग्राफ्रा दाबो थांनो बादों आरो नायानो ओंखारबाय थायो दसे हमबावना थांसै आरो नाखौ देखायगोन र'
सानसे नाजानानै बेसेबां मोनबाय सानसेनि खस्थ'आनो लोगोफोर बेखौ बाल्थिङाव सोदो अनसुलि जोब्बाय दायो थांनोसै नाखौ रानहैसिगोन आरो मेंजोब्बाय गासिबो थांफिनबाय ना सारनानै लोगोफोर थांगासिनो दुब्लिखौ बाय होनथ'बाय आरो ना एबार जों ना लायनो फैदों नै लिथुमा सानसे रावखौबो नुयैनि थाखाय फैथारबाय नै दुब्लि बारियावनो नाखौ लांफैबाय बियो हाय न' हायो रानगासिनो नै एबार 1 2 3 4 5 जन 6 जन सेरसेनि जखौ गोलैबाय सासेयाव लोगोफोर थ' बिदिबा गासै 6 केजि मोनबाय आरो 6 केजि रानखांबाय सेरसे खुरि गोलैबाय ब्लगा बावनो जोब्बाय आरो दे लोगोफोर दे बाय बाय स्टे टिउन